नोंगौ दिनैहाय जोङो देबरगाव समस्तिनि सिङाव देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बिसिडिसि आरो प्राइमारिफोराव मोनसे प्रग्राम लानाय जादों। दिनैहाय जोङो मोनफ्रोमबो बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि बेनिफिसारि आरो जोंनि कर्मिफोरजों मोनसे लोगो हमलायनाय सावरायलायनाय मोनसे हाबाफारि। बे हाबाफारि बायदियैनो दिनैहाय आङो इस्ट मालिगाव महनपुर बिसिडिसिनियाव मोनसे जथुमनाय बे हाबाफारियावनो आं बाहागो लाफैदों आरो बेयाव बाहागो लाफैनो मोननानै जोंनि गोबांथार बेनिफिसारिफोर आरो जोंनि पार्टिनि सापर्टारफोर आरो जोंनि बिसिडिसिनि मेम्बार कर्मिफोर आरो प्राइमारिनि कर्मिफोर बिथांमोनजों जोङो गुवारथारै सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायाव जोङो बेखौनो सावरायनाय जायोदि दिनै जोंनि बे इस्ट मालिगाव महनपुर बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा सरकारिनिफ्राय बेसेबां मा आस'निफोरखौ मोननाय जाखो बेफोरखौनो जोङो खबर लानाय जादों आरो अरुण'दयखौ बेसेबां महिला बिमाफ्रा मोनखो आरो बेजों लोगोसे जोंहा अनसाय बिथांखि दं गियान सोरां बिथांखि दं आरो बेफोरखौबो साबेसे मानसिया मोनखो आरो साबेसे मानसिया मोनबावनांगौ दं बेफोरखौ जोङो हिसाब लानो थाखाय फैनाय जादों आरो जोङो थन्न हिसाब लानानै फैबाय थानाय समाव जोङो जायफ्रा मोनबावनांगौ दं बिथांमोननो होनो थाखाय जों थाग थियारि जादों आरो बेबायदिनो PMAY आवास प्लास न'नि सायावबो जोङो बेफोरखौ जोङो नायबिजिरनाय जादों। मोननांगौ मानसिफ्रा साबेसे दंबावो बेखौबो जोङो हिसाब लानाय जादों। जोङो फैबाय थानाय समाव जोङो BTRनि जोंनि BTCनि माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेरजों दिनैहायबो मोनसे प्रग्राम लानाय जादों। दिनैहाय जोंनो मिथिनायाव दिनै आसामाव नरेन्द्र मदि जोंनि प्राइम मिनिस्टारा फैनायजों लोगोसे बेखौ सावरायनाय जादों होननानै जों मिथिदों। दिनै जोंनि BTR ओनसोलाव गोबां गोरिब दुखि सुबुंफ्रा न' मोनबावनांगौ दं। बे मोनबावनांगौफोरनि हिसाब खिथाबखौ लानानै दिनैहाय बेयाव जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय न' मोननायनि खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै सावरायनाय जादों होनना मिथिदों आरो बेनि अनगायै जोङो दिनैहाय जोङो गिदिं बेखौनो नोजोर होदों सावरायदों दिनै जोंनि मोनफ्रोमबो बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि गोरिब दुखिनि श्रेणिनि मानसिफ्रा न' मोनै मानसिफ्रा साबसे दंबावो बिनि डाटाखौ जों दिनै हिसाब लानाय जादों। जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारिया गासै जोंनि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया माखासे आस'निफोर फोसावनाय जेरै अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि रग निर्भर आरो लोगोसे आलारि सोरां गुबुन बिथांखिफोरखौ लानानै जे जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारियाव बेसेबां मोनखो आरो लोगोसे बे गुबुन जोंनि इउपिपिएल राजखान्थि हान्जाया फोसावनाय माखासे बिथांखिफोरखौ माखासे बेनिफिसारिफोरा मोननानै माबायदि मोनखो बेसेबां मोनखो बेफोरखौ जोङो दिनै ज' लानानै जों सावरायलायनाय जादों। माखासे अरुण'दय मोनगिरि सरकारनि जेरै आवास प्लास PMAY न' मोनगिरि बिसोरबायदि बेनिफिसारिफोरखौ लानानै जों दिनै जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारिया ज'यैनो जों साहा लोंलायलायनानै मोजां गाज्रि सावरायलायनाय हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो लोगोसे जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारिनि गासै बिबानगिरिफोर बिसिडिसिनि गासै बिबानगिरिफोरखौ जों लानानै दिनैनि बे हाबाफारियाव वार्कार जुथुम जों बेखौ लाफानाय जादों। दिनै जों गोजोननाय मोनदों इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारि हिसाबै जों जे 3 बोसोरावनो जोङो रायजो राजाफोरनि थाखाय पाब्लिकफोरनि थाखाय गोबां जों खामानि मावनो हाबाय जौगानाय खामानि मावनो हाबाय बेखिनि मावनानै जों इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारि हिसाबै गोजोननाय मोनदों आरो लोगोसे रायजो राजाफोराबो जे रायजो राजाफोरनि इन्टारेक्सन बेयावहायबो रायजो राजाफोरा दिनै जोंनि गेजेराव गोजोननाय आरो गोसोआव रंजाखांनाय बे बाथ्राखौ फोरमायदों आरो दा जिहेथु जोङो जोंनि इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारियाव जेसेबां जायफोर अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि आरो अरुण'दय आस'नि मोनथावथाव बैफोरबायदि बेनिफिसारिफोरखौ जों नायनानै जोङो इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारि हिसाबै बिसिडिसि हिसाबै नायनाय जों होगासिनो दङ आरो जा जों इस्ट मालिगाव महनपुर प्राइमारिया मावनो टारगेट लादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मावनो टारगेट लादों बेखिनिखौनो जोङो मोजाङै मावनो हादों आरो जे जों मावदों बे साक्सेस जादों आरो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ।
10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।